लोगोफोर मनिटर गोदान लाबोदों जों आनबक्सिं खालामना गिदा माबायदि नायनोसै फ्लिपकार्टआव मैयासो बिहरदोंमोन दिनै मोनफैया ना माने पुरा गेदेरथार नै 24 इन्सि खालामना नायनोसै आनबक्सिं खालामसै दा बिथाङा माने दा आनबक्सिं खालामग्रा सेका माराम गोनां जानो नै दा आनबक्सिं माराम बिथां मारामजों हानो जों मारामजों हानिखौ जोंखौलसो जोंखौलायाव गैया मारामजों आनबक्सिं खालाम सेका खिथिना होनाय खाथियाव एसे महरासो माराम जानांगौ खिन्थु खामानि साननायावनो बिराद मोजां आनबक्सिं खालामसै लोगोफोर नै आनबक्सिं दे मनिटर Happy birthday to you आनबक्सिं खालामबाय नै दा बिथां जवाहरलाल नेहरुआ या मा कम्पानि मार्किउ सेकेन्डनि अबस्थाया नायथाव जाथ्रा जोंनि बिदि जिया खालामगासिनो आनबक्सिं खालामगासिनो मनिटर गोनां गाइसमोन Come. नै जाबाय जोनोम कुण्डली बेयाव कुस्ति दं बे जाबाय आथिं आखाइ बर' गोदोना बिबु बिख्लुफोरालाय एबा खरसा लाग्रा ना मा होनो इखो फ्लिपकार्टआव मैयासो हरदोंमोन ना दिनै मोनफैबाय नै मा कालार वाइट वाव नाइस बरिया स्पिकार दंफायो नै इयाव नै स्पिकार दंलाय मोननै स्पिकार दंखायो बक्स नांलाया डिजे रखम साउन्ड जाखायो माने इयाव एबार आथिंखौ जरायनोसै जों नै आथिंखौ जरायबाय टाइट हो गया अब इसको मुंदर के नीचे लगाने वाले हो गया हेलो गाइस ओपन कर देंगे कनेक्ट नहीं जाबाय बिनि तार केबल पावर केबल adapter फसंबाय थाबायनो नांसिगोन दसे उनाव यहाँ पे नहीं होगा यहाँ पे नहीं होगा लैपटॉप जो कनेक्ट खालामनाय जायो लैपटॉप जो नै HDMI केबल जो लैपटॉपआव कनेक्ट खालामनानै बे मोनसेयाव होनोसै जोङो डाबल मनिटर सालायगोन एबार इयाव फांसन सालायगोन मोनसे इयाव मोनसे सालायगोन मोनसे लैपटपजोंनो मोननै खामानि मावगोन जों
नो सिग्नेल टावार नाङाखैनो ये देखो फटास्टिक सुपार सुपार एचडि नै इनियानो नै बेहाय जाफैबाय ना